friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै आङो जोंहा आब' गुमै मोनहानाव आलासि जानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंहा आफाया आंखौ दोनलांदो आं थांगासिनो दोननानै फैफिनगोन So नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायला ओरैबायदि बिउटिफुल मानै दाउस्रि खोन्थिगोन आरोना आब' नानाव दोङो आरोना स्पेशल दाउस्रि माने बिराद सुन्दुरि खारो So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो नुगोन आरोना बेसेबा गोबावनि उनाव आं फरायनाय स्कुलखौ दिनै नुबाय बाव बिराद गोबाव जाबायमोन लकडाउननिफ्रायनो फैयो आरोना इथिंजाय ओमफ्राय नै धनस्रिका टाउन सफैबाय जोङो आंनि जोनोम जाग्रा टाउन आरोना आं क्लास 5 नङाबा 6 बोसोरसिम बेयाव थादों आरो ओमफ्राय रौतायाव थाहैनाय जादों आरो जोंहा ओमफ्राय जों फैयै आरो गेलाबिल होनना बुंनाय सकखौ मोनसिगोन गेलाबिलबावसो गाजाखा दे ओमफ्राय जोंनि रौतानिफ्राय धनस्रिकाट मोनो धनस्रिकाटनिफ्राय नै बे गेलाबिल सकखौ मोनो आरोना जेराव आब' गेमस्रि थायो नै बे लामाखौ नुदोंना बे लामाथिं ससे हाबलांबानो बिसानि न'खौ मोनो आरो ओमफ्राय बिनिफ्रायनो बे गेलाबिल सकखौ बारबानो अरां टाउनखौ मोनो आरोना नै मोनबायानोसै अरां टाउनखौ ओमफ्राय बेखिनियाव मा जादों मिथिबायना लोगोफोर आंना मेम'रिया माने स्टरेज फुल जानानै भिडिअ'आनो प्ले जानाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना आं टाउनखौ खिथिनो हायासै अरां टाउनखौ आरोना नै ओमफ्राय बे टाउननिफ्राय हाबलांग्रा मोनसे लामा दङ बिथिंजाय जों हाबबोबाय बिनिफ्राय लाइक टाउननिफ्राय 2 किल'मिटारफोर फैनांगौ आरोना अब्लानो गुमै मोनहानि गामिखौ मोनो आरो स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो नोंसोर सफैबाय लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय आङो स्प्राइटजों थान्दा आव हाथाइखौ माथो हाथाइया गोदोरखा स' स्प्राइट लोंनोसै आरो ओमफ्राय लोगोसे आं भिडिअबो आपल'ड होगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नेटखौनो मोना दे आब' नानाव भेजालसो ओमफ्राय चार्जारबो बगरबोदो अ गड आसोल बुस्थुखौनो ओमफ्राय सासे दाउस्रि मासे नानाव दङ स' आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना दाउस्रि मानै खोन्थिगासिनो आङो स्पेशल ओरैबायदि सुन्दुरिखाना लोगोफोर बे दाउस्रि मानैया वेटथ' खालामखानांगोन आं दानो खोन्थिया आर इउ एक्साइटेड मासे गरमलै लोगोफोर सफैबाय सफैनायाथ' ओमफ्रायहा फ्लास लाइटफोरजोंबा नुवाखै माथो बिथिंजाय दङ एक लड़की हेल' नै दाउस्रि मासेया बे ओमफ्राय दाउस्रि मासे फैनो दंबावो दाउस्रि मासे जारुआ बहा थांदों होनना बुंदोंमोनलाय लोगोनानाव स' दायो फैगासिनो आरो सासे सुन्दुरि स' बिसोरजों फैबाथाय टाइम स्पेन्ड खालामनायानो माबा जाखायो आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखायो बेनोसै जोंहा आब' नानि न'आ नायना लादो नोंथांमोना बेयाव जोंहा आब'दो गुमैदो थायो बिथिंजाय आलासि फैबा थायो स' लोगोफोरजों स्कुटि लानानै नानिदो आंदो ससे बेरायफैबाय आरोना गामिखौ नायथ'थ' ओमफ्राय बाबा थांसान्दि आरो बाबायाथ' थांफिनगोन नालाय ओमफ्राय दाबो बे थांगोन आरो एसे जानाय लोंनाय खालामगासिनो आरोना हर थानो होदो बाबा खामानि थायोना आरो बेनिखायनो बाबाया थांफिनगोन आरोना ओमफ्राय दा जों नानिदो आंदो स्कुटि लानानै एसे बेरायनो फैदो आरो ओमफ्राय आरो मा बुंनो नागिरबावदोंमोन आं बावगारलायबाय वाव गामियारि होनदो दुब्लि मालाय बिसोरसो दुब्लि नुयो गायखांजोब्बाय ने अलरेडि नानि गायखांजोब्बाय एलाय नानिया बिथिंजाय आंखौ ना जि गोलै जानो गिनानै ओंख्लायना होबाय थादों आरो स्टार्ट होनाय समावथ' दुद्रुनांगोन ना आथिंखौ एसे
र' मादै हमहै र' बेखौनो दाउस्रि मासे बेलाय नानियाबा नुजाबाय खनसेल' नुजा नानियाबा नुजाबाय ओइ लोगोफोर दिनै खिथिनो हाला खोमा गाबोननो देलायना नुजागोननो सुन्दुरि ओइ गुफुर जाबाय आगोलनिसो आं फार्स्ट फाइभ आं बारा गुफुर सोमज्रो नुयोमोन आं इखो आंदो औ इयो नानिनिसै इयो गोसोम खिन्थु दा नानिदोनो समान जाबाय इयो गथ'फोरा बेनो जि देरखाबाय आयु बे सासेया गोदोर ओमफ्राय बे सासे आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना दाउस्रि मानै खिथिगासिनो होननानै नै दाउस्रि गोदोरा बे ओमफ्राय दाउस्रि फिसाया बे